डायमंड जुबिली सेलेब्रेशन खुंनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्ला मोनबा बर' मोखां आफादनि जेरै कसारी समाज, आइजो अनसाय आफाद, साख्रिआवला आफाद आरो गावबुरा आफाद, आबादारि आफादनि बे बोसोरारि जथुम्माया लांहिन नोगोराव 7, 8 आरो 9 बे सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै लांहिन नोगोराव खुंनाय जादों। दा दिनै नैथि साननि सेथि हाबाफारि बायदि एसे आगोलावनो फुंनि समाव जोंनि मोनबा आफादनि फिरफिलाया बिरहोनाय जाबाय। लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जों गासै रायजो राजा बर' आफादफोरनि जानानै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। आरो लोगोसे दा जोङो 11 रिंगायाव सेमिनार जागोन आरो बे सेमिनाराव बाहागो लागोन जोंनि त्रिपुरानिफ्राय आलासि जों लिंहरनाय जादों रिसार्च पार्सन हिसाबै। आरो जोंहा बेवहाय थागोन डिमासा बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट थागोन, मेघालयनि आलासि थागोन आरो डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङाबो रिसार्च पार्सन हिसाबै थागोन। आरो खावलायदों ख्रिस्टि हान्जा बिथांमोना साखाफारा जानानै थादो, दसेरावनो जों मोसानाय जासिगोन। बेनिखायनो गासै मोसागिरि ख्रिस्टि मोसाग्रा हान्जा जे बिथांमोनखौ जोङो साखाफारा जानानै बे जौसांनि गाहायाव मोसाफैनो थाखाय जों खावलायदों। मोनफ्रोमबो आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लागोन। बेखौनो बुंबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।